Welcome to my channel care Mushahary. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयना बाहरना थाबाय। I hope नोंथांमोना मोजाङै दं आरो मोजाङै था, आं बेखौनो लुगैयो। आरो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना, बे भिडिअ बानायनाय जाहोना जादों जोंहानि न'आव मा मा फियो, मा मा दं, बारियाव मा मा गायदों बेखौ देखायगोन आरोना नोंथांमोनखौ बे भिडिअआव। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। नैबे जाबाय जोंहानि न'नि टारकि दाउ। नुबायना लोगोफोर, टारकि बेसे गिदिर गिदिर। Wow, so beautiful. वाव, अबेथिं थांखो? ओरै अबेथिं थांखो? मा हाग्रा बारियावसो थांबाय नोंसोरो? फै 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 फै। नैबे कयलार दाउ दै, कयलार बिमा, बे कयलार बिमा। अबे थांखो? दुरुं खाना दोनदों ओइ नै, माने दाउ कयलार आरोना बे लिडार बियो। नै लोगोफोर, दाउ बिमाया नै मासे मानै माथाम, ओइ दाउ कयलारा ओइलाय। नैबे दाउला मासे दंसाबो, दाउआलाय फिसा फिसा देराखै, आरो दंबावो फैजोबाखै। ओइथिं औवा खनाथिं दंहैजोबो गजबनानै। दाउ फिसाया बे माबैसे दंबावो बे फिसायासो। माथो नै आरो फैफिनलायबाय, अबाव अबेनि फैखो? मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 12 13, 13था। दे मैखिखिनो मा जाखो बेलाय? ना देरख'नो रोङासै बेलाय? लोगोफोर नै दाउख'आ खालि जाजोब्बाय, ओंखारजोब्बाय दाउदैनिफ्राय। नायलायबाय था लोगोफोर भिडिअखौ, बायदि बायदि देखायगोन आं। आरो नैबे जोंहानि दाउ थाग्रा दाउखि गन्द्रा होनो, दाउखि गन्द्रा। नै दाउ फिसा बियो देरहांबाय बुस्थुआ। मासे मानै खैथा दंथाय? मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9था दं, 9था 9था। नायदो जोंना दाउलाफ्रा नै जोंना मोनसे बुस्थु दंबावो दै, दैयाव थाग्रा, मिथिखागोनदां दैयाव थाग्रा माने मा? र' औवा बारि सरावनानै दैयाव दङ। हांसो। नायदो लोगोफोर, हांसोआ माबा दं, जोबो दं, जोलाबो दं, खिन्थु इसोर माथामा बेलेग, मानैया बेलेग दै। खिन्थु इसनिया फिसाया खस्थ' जादों दायो, माने बिनिबो नङा बिनिबो नङा, क्रस जादों आरोना। मा होनो बेखौ? जे क्रस होनदों आरो आङो। दे जिखिनि जादोला, हांसो जाबानो जाबाय, दा मोनजाबानो जाबाय। दे आदै मादैमोन दुगैबाय था दे मोजाङैनो। नै जोंना अमा फिसाबो दं न'आव, नै मोजाङै। अमा उन्दुना दं नोङो? गिना दै, भिडिअ खालामदां, देखायदां नोंखौ। नै लोगोफोर जोंना अमा राजाया, अमा राजाया नै, अमा राजाया, अमा राजाया नै। अमा राजाया जोंहाना मोनसिगोन, फानबा 20,000सोआ मोनसिगोन बायदि मोनदां लोगोफोर। मोनगोन ना मोनाथाय? मोनोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना बुंहरलाय 20,000सो मोनगोन ना मोना। नै जोंना लिडार माथामा नै टारकिया। टमि टमि, आरे आरे मा डिस्टार्ब नोंलाय? आरे मा जाखो नांगौ? आरे आरे टमि टमि टमे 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 टमे। आरे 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 एबार बारियाव मा मा दं देखायनोसै। बारियाव बारा बुस्थु गैयालै, ओरैजाय गायाखै देग्लाय। नैबे गय बारि जोंना, नै गय बारि, गय बारि, गय बारि, खान्थाल बारि गैया खिन्थु गय बारिल' दै। गया हायथा हायथासो दासो। थालिरबो दं खिन्थु नै थालिरा थायथ'वाखैनो। अ नैबे थायनायखौ नायबा नै थायदों, थायदों, थायदों नै, नै लोगोफोर नै थायहांबाय। मा जिगाब खोबना होदों आरोना, हाग्रा रज'यैनि गय बारिखौ। नोंथांमोना गय गायोबा बिदि होनो हागोन बारु, माइ जिगाब माने हाग्रा रज'वा। गया बिराद सेहेराया बिराद मोजां जाबोखादों नै हायथा हायथानो बरिया जाखायो माइ जिगाब होबा, हाग्राबो रज'वा मैगं बारियाव गय बारियाव। नै लोगोफोर लाफाफ्रा, लाफाया खिन्थु मेमब्रा जाहांबायलै, जायै जायै गैला नै लाफाया। नैबे मा होनोथ' ओइ बेखौ मा होनोमोनलै बेखौ? दाङा। गोथावलै जानो बे मैगङा एसे गोखै गोखै जायो आरो। नैबे लाव, लाव नामा इयो? लाव गलाय थायहांबाय फिसा फिसानो दं जाहानाव अनेक रखम, बारा गैया आरोना। आइटेमा बुरजा माला खिन्थु खम दंखायो आरोना लोगोफोर। मालाबा नुगोन जाहानाव फैबा, बेरायनो फैनो हागोन खनसे, आलासि जाथावथावनो। खिन्थु दाउखौ जाहोनो हानाय नङा दै, लाबोफानांगोन, मैगंखौनो होनो हागोन आरो। नै लोगोफोर बेखौ मिथिखादों दा मा बुस्थु बियो? नैखौ मा होनोमोनलाय? गरसि होनोनोलै, गरसि। आंबो बारा मिथिलाय लाङा बेखौ। नोंथांमोना नैबे दान्दा लानायखौ नुदों दा? दान्दाजों खासि। आङो थालिर बिबार माने कलदिल होनो, कलदिल, कलका दिल, केलाका दिल होनो, बेखौ हाननो नागिरदों आं। थालिर मैखुन बेखौ हाननो नागिरदों आं। खासि सोनाय र' गोजानथार जायो, गोलावथार जायोना दान्दा, अबेबा मोनहानो नागिरा। सोबाय बैयावनोमोन दा। दान्दाया जा गोलाव, बे हायथा थालिर दा बेखौनो एफा गोलाव दान्दा लाहोनो थिनदों। ओइ दा हानोसै, हानोसैलां। गोलैयोना गोलैयाथाय बेखौ माने जब जादो दाना। नै दे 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 खनहैदो, एफा गिदिर बरिया। हरलाय हरलाय, बाला गिलिरथार, बेखौ जानांगौबा बाला उदै सुदै गावलाजोबगोनलै दा। थफि जाबाय आरो खफ्रि। नै लोगोफोर थालिर मैखुन जानोसै दिनै, अमा गोरानजों, अमा गोरान, अमा गोरान, अमा गोरान, अमा गोरान। गिलिरथार लोगोफोर, थिखोनो हायाखै। अमा गोरान। लोगोफोर नैबेजों गोथाव जागोन ना नैबेजों गोथाव जागोन कमेन्ट खालामहरलाय। नैबे जाबाय अमा बिबु नायो, अमा बिबु, ओमफ्राय नैबे बरिया बेदर गोजा गोजा अमा बेदर। लोगोफोर थालिरखौ जासिगोन जों दिनै बरियानो, अमा बेदरजों, अमा गोरानजों जागोन दै बे थालिरखौ, थालिर मैखुनखौ अमा गोरानजों जागोन। लोगोफोर नै खफ्रि हमबाय आं थालिर, माबा थालिर बिबारनि। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। बेबायदिनो भिडिअ नायलांनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बेबायदिनो भिडिअ नुबाय थागोन लोगोफोर। गोजोन्थों।